जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोसोनि जानाखि साननाय हनाय बियो दिनै बिपिएफ दोलोजोंनो दंफायो जों बेखौ प्रमान मोनदों आरो जेरावखि थाङा रायजो राजाफ्रा बा जोंनि दोलोनि कर्मिफ्रानो जा गोसो गुदुङै जोंनि मिटिंफ्राव ओंखारदों आरो जों आसा खालामदों 2025आव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो बिपिएफ दोलोआ हारसिङैनो संख्या गरिष्ठ एबसुलेट मेजरिटि नाम्बार लानानै सरकार दागोना दिनैनि दिनाव रोखा इउपिपिएलनि माखासे नेताफोरा जेब्लाबो मोनसे अपप्रचार प्रपागेन्डा खालामबाय थायो जे बिपिएफ दोलोआव नेताफोर गैला दैदेनगिरि गैला बिपिएफ दोलोआ दंस' जाबाय होननानै खिन्थु बे नंखाय खोथा बिपिएफ दोलोआव हाग्रामा महिलारिजों लोगोसे गोबां आन्दालननि दारै सुक्ति खालामनायनि उनाव नेता जाफैनाय प्रतिष्ठा जानाय दैदेनगिरिफोर दङ जेरै जोंना प्रमिला रानी ब्रह्म दं रबिराम नार्जारी बिथाङाबो मोनसे समाव एबसुनि प्रेसिडेन्टमोन इमानुवेल मोसाहारी एबसुनि दैदेनगिरिमोन रेहन दैमारी बा बिदिनो गोबां नेताफोर बिपिएफ दोलोआव दासिम मोजां दैदेनगिरिफ्रा दङ बिथांमोना जेबायदि बुंनो नागिरो सासे सानै जेरै चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी सारमोनखौ लानानै थुलुना खालामनानै बुंनो नागिरो बिसोर थांनायखौ लानानैनो बिपिएफ दोलोआ जोब्बाय दंस' जाबाय होनना बुंनो नागिरो सोरबा सासे सानै नेता बा कर्मि थांनायनि थाखाय बिपिएफ दोलोआ दंस' जाया जोबनानै थाङा खारन बिपिएफ दोलोखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनो बेवहाय थानाय बर'जों लोगोसे बिभिन्न जाति भाषा धर्मनि मानसिफ्रा बिपिएफ दोलोखौ जथेस्थ' मोजां मोनो आरो हाग्रामा महिलारि सारखौ बिथांमोना फोथायनाय दं बिथांनि सायाव जेबायदि फोथायनाय दं बियो डेभेलपमेन्टखौ नायनानै उन्नति बे ओनसोलाव थानाय जाति भाषा गासिबो धर्मनि थाखाय थांनाय 15 बोसोराव जे आरो 2 बोसोर इन्टारिम गासै 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया लामा दालां स्कुल कलेज इउनिभार्सिटि गासैखौबो लानानै बानायना होदों बिथाङा बिपिएफ दोलोनि व्यक्तिगत लाभालाबनि थाखाय नङा रायजोफोरनि लाभालाबनि थाखाय बानायदों जायनि थाखाय दिनै बिपिएफ दोलोनि फारसे हाग्रामा महिलारिनि फारसे गासिबो बिटिसि बासियाव रायजो जानाय जनगोष्ठीफ्रा फोथायनाय फैदों आरो 2025आव हाग्रामा महिलारि सारखौ खेबसेबाव बिटिसिनि चिफ आरो बिपिएफ दोलोखौ सरकार दाहोनो थाखाय बयबो रेडि जानानै दं आरो बियो सैथो जानो थांगासिनो दङ।